खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम टू माय चैनल JS.Daimari helps you। दिनै दों भिडिअ पार्ट मोनब्रै सफैबाय। बे भिडिअ आङो मोजां मोननायाव जों बोरैहाय रायज्लायो नैबेखौ आं इंलिशाव फोरमायनाय जादों एबा ट्रान्सलेट खालामना होनाय जादों। जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। बियो आंखौ मेगन खेबदों, मेगन थिफायदों बेबायदिबो बुङो सोरबाबा। He winked at me, he winked at me। नोङो आंनि, आं नोंखौ अराय सम मोजां मोनबाय थागोन। You are mine, I will love you forever। You are mine, I will love you forever। आं नोंखौ मोजां मोनबाय। I'm in love with you, I'm in love with you। सना, आं नोंखौ जोबोद गोसोखांदों। I miss you a lot, sweetheart, I miss you a lot, sweetheart। आं नोंखौ मोजां मोनो आरो आं नोंखौ थैजासे मोजां मोनबाय थागोन। I love you and I will love you until I die। I love you and I will love you until I die। नों मोजां मोनलायफेरबाय नामा? Have you ever fallen in love? Have you ever fallen in love? जेब्ला आं मेगन मिसिबो, आं नोंखौ नुयो। When I close my eyes, I see you। When I close my eyes, I see you। समायला, नों आंखौ मालाबाबो गारनानै। Promise me you will never leave me। Promise me you will never leave me। अन्नानै आंखौ गारनो नाङा, आं नों गैयाबा थांना थानो हानाय नङा। Please don't leave me, I can't live without you। Please don't leave me, I can't live without you। आं नोंनियाव समायलायो, आं मालाबाबो नोंखौ जेबो जानो होआ। I promise you I will never let anything happen to you। जेखियानो फैया मानो, आं मालाबाबो नोंनि खाथिनिफ्राय गोजानाव थाङा। I will never leave your side, come what may। I will never leave your side, come what may। जों सानैजों जोबोद थार मोजां मोनलायो। We really love each other, we really love each other। नों आंखौ मानो मोजां मोना? Why don't you love me? Why don't you love me? नों आंखौ मानो नायनो बायो? Why do you hate me? Why do you hate me? आं सानफ्रोमबो नोंजों लोगोआव दं। आं सानफ्रोमबो नोंजों लोगोआव दं। I will always be with you। I will always be with you। आं बेजों गारलायबाय। I broke up with her एबा I broke up with him। बोरै बिदि जानो मोनखो? How did it happen? How did it happen? How did it happen? मानो बिदि जाखो? Why did it happen? Why did it happen? दिनैनि थाखाय बेसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। गोजोन्थों। Thank you so much।